आसाम सोरखारा बर' रावखौ आसाम एसेम्ब्लियाव बाहायनो थाखाय जि थाम-थिम खालामदों बेखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा बरायदों। नाथाय दिनै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जइन्ट सेक्रेटारिनि हांख्रायनायाव बर' रावखौ आसाम एसेम्ब्लियाव बाहायनो थाखाय जि मोनसे सावरायनाय मेल लेंदों बे मेलाव जों खौसेथि बर' सुबुं आफादखौ हांख्रायैखौ जोङो दुखु मोननाय फोरमायदों। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा 2014 मायथाइयाव जोनोम जानायनि उननिफ्रायनो बर'नि राव आरो हारिमुखौ जौगानांगौनि सार्थआव जों गोबां हाबा-हुखाफोर मावबोदों आरो बेखौ बर'नि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना मोनथिगौ। बेनिखायनो आङो खावलायनो लुगैदों बर'नि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ जेन' उनाव बेफोरबायदि हाबाफारिनि सायाव सावरायनो गोनां जायोबा खौसेथि बर' सुबुं आफादखौ गालाङा। मानोना खौसेथि बर' सुबुं आफादा थामथि बर' गोरोबथा जायखौ बिटिआर गोरोबथा होननानै बयबो मिथियो, बे बिटिआर गोरोबथानि मोनसे मुंसायारि आफाद। दा बे आफादनि जुगेदि जोङो बिटिसिनि बायजोआव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानायसिम जोङो जि सोमावसारनायजों लोगोसे बर'नि थाखाय हाबा मावबोबाय। दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला आबुङै दाजाबाय आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जाहाथे बर'आ आबुङै बाहायजायो बिनि सायावबो जोङो नोजोर होनानै खामानि मावनो लुबैदों। बेनिखायनो बर'नि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गुरैयै खावलायनानै दोननो लुगैदों। जोङो ज'ज'यै जाहाथे बर'नि राव हारिमुखौ फोथांनायाव हाबा मावनो हायो बिनि थाखाय जाहाथे जोङो खौसेथि बर' सुबुं आफादाबो हाबा मावनो थाखाय मोनसे लामा मोनो। बिनि थाखाय जोंखौ डिसक्रिमिनेट खालामाजासे गासैबो हाबाफारिफ्राव लाफानो थाखाय एबा खामानि मावनो जोंनोबो सुबिदा होनो थाखाय जोङो जोंनिफ्राय बर'नि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ बुंनो लुगैयो।